बिफा बिसा गोथारजुनि मुङा बाख्नायजाथों। सोरगोनि आफा नोंखौ हामबाय होनो, गाज्रि बोथोराव जोंखौ बासायबाय नोङो। दानो जोङो आर'ज गाबो, जोंनि बिनायखौ खोनासं, जों फाफि आफा, मानोना नोङो खेमानिगिरि। जोंनि सोलोंनायाव हेफाजाब खालाम। लोगोफोर, बोसोन बिजाब से बालामनि 7 सारि बेयाव बुंदों, इसोरखौ गिनायानो गियाननि गुदि, मानोना मुरखुफ्रा साननायबो गैया, गियानखौ सोलोंनोबो इচ্ছা गैया। बे बोसोननि गेजेरजों जों मिन्थियो दि इसोरखौ गिनाय आरो फोथायनाया जों बयनिबो हामसिन। दे बिदिब्ला, इसोरनि बोरा बयजोंबो थाथोंसै। खुलुमबाय लोगोफोर, लाइक खालामदो।